दिनै राजखान्थियाव फैदों मोनसे समनि सोबख' जानाय थगाय जानाय नासय जानाय आरो गावनि बिदा फंबायानो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साकरि होनायनि नामाव आगोलनि सरकारनि समाव लाख लाख थाखा लुटिनानै जादोंमोन आरो जोंनि समाव दायो हाजार हाजार साख्रि मोनदों आथाना फैसाबो होनो गोनां जायाखै रायजो राजा नोंथांमोन। बावैसो बे पर्बतजरायाव आदानिनो हा फानबाय होननानै बानसावगासिनो दङ। जेला बिथांमोननि सरकार दङमोन रामदेबनो बिथांमोना 4000 हा होदोंमोन। दिनै रामदेबा मा खालामदों? मोसौ गलि बानायनानै हाखौ आवग्रिनानै दोनदों, जेबो मोनाखै। बेवहाय इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगोनो 8000निफ्राय 10000 मानसिया खामानि मावनानै मोनजागोन। आरो जोंखौ बुंदों जे गावनि बिदा फंबायखौनो अनाखै, हा सेनानै फानदों मादों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे बर' फिसाफोरनि सोरबा सासेनि बिगासेखौथ' बाद हो, 1 पुवा हाखौबो ओरै ओरै खालामनो हानायनि जोंनियाव बिख्लो गैया रायजोफोर। जोङो हारिनि थाखाय हारिखौ सिबिनो फैनाय मानसिसो। बेवहाय रावबो सासेबो मानसिनि 1 बिगा हाखौबो बेयाव सेनाय जायाखै। सरकारि हाखौ लानानै खेबथाम खेबब्रै मेपखौ सोलायनानैसो बे प्रप'जेलखौ बानायदों। आरो दिनै बिथांमोनखौ थुनज्लायदों। सोरबा पेट्रल सावना थैनो नागिरनाय माबानाय बिथांमोनखौ थुनज्लायहैदों। गावनिनो आबाद मावनानै जाग्रा मावै दाङै जाग्रा बिदा फंबायफोरखौ दिनै बिथांमोनखौ जोङो अनो। बिथांमोननि थाखाय जों जेबो खालामनो नागिराखै, पुलिस मिलिटारि बाहायनो नागिराखै। बिथांमोना माने दिनै बुंदों जे बायदिसिना खालामदों होनना, जों 1 फोथासेबो जेबो खालामाखै आरो जों खालामनाय नङा। সব হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ কথাটো আপোনালোকে খুব ভালকৈ জানে, মোতকৈও ভালকৈ জানে। তো আৰু এটা কথা জানে আপোনালোকে যে হাগ্ৰামা মহিলাৰী কোৱা কথাবিলাক মোৰ কাণত নপৰে। মই শুনো তেখেতক, কিন্তু কথাবিলাক মোৰ কাণত ইমান সময় নাথাকে। আৰু আজি তেখেতে যিবিলাক কথা কয় এইবিলাকৰ কোনো ৰিয়েলিটি নাই। আমি সংগ্ৰাম কৰি অহা মানুহ। এই অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা আত্মসন্মান লৈ জীয়াই থাকিব পৰা বিভিন্ন স্বাধীনতাৰ পৰা সমাধান নোহোৱা সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে আমি ৰাজনীতিত আহিছোঁ। এইকাৰণে আমাৰ এই সময়ৰ শ্লোগানে আছিলে যে পৰিৱৰ্তন দৰকাৰ UPPL চৰকাৰ। গতিকে আজি যি পৰিৱৰ্তনটো আমি কৰিছোঁ এইটো লৈ পেলাই ৰাইজেও সন্তুষ্ট হৈছে, আমিও সন্তুষ্ট হৈছোঁ যে তেখেতে 17 বছৰত একো কৰিব নোৱাৰি যদি একো সন্তুষ্ট লৈছে, আমি ইমান কৰিব পাৰিতো আমি সন্তুষ্ট ল'ব লাগিব। আৰু ৰাইজক আমি অন্তৰ আত্মাৰ পৰা সন্মান দিছোঁ, অন্তৰ আত্মাৰ পৰা বিশ্বাস কৰিছোঁ আৰু অন্তৰ আত্মাৰ পৰা আমি শ্ৰদ্ধা কৰিছোঁ। গতিকে আজিৰ এই সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কি কয় এইটো প্ৰাসংগিক নহয়, ৰাইজে কি হয় এইটো প্ৰাসংগিক। প্ৰমোদ বড়ো খান্দিছে, খান্দা মানে চৰকাৰৰ আৰু নাথাকে। মই মোবাইলত দেখিছে বিজেপিয়ে যেতিয়া নাকি অকলে নিৰ্বাচন খেলিম বুলি কৈছিল, এই সময়ত প্ৰমোদে ক'ত বা খান্দিছে। खुलुमबाय। आरोबाव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै। स' रायजोफोर, दिनै आङो नोंथांमोनजों सावरायनो थाखाय माखासे भिडिअ लानानै फैबावबाय। गिबियाव इन्ट्र'आव नोंथांमोना नुखादों जे हाग्रामा महिलारी सारनि बुंनाय आरो दावराव देख्रेबनि होख्रावनाय। दा बे माखासे भिडिअखौ लानानैनो आं दिनै सावरायनो सानदों। लोगोसे आङो आरोबाव माखासे भिडिअखौहाय सरजाब लांफानाय जागोन आरो माखासे फट'फोरखौ होनानैबो आङो बाथ्रा बुंलांनाय जागोन रायजोफोर। स' अब्ला फै रायजोफोर, जों गिबियाव सावरायनोसै हाग्रामा महिलारी सारनि सायावहाय। 17 बोसोर संसार सालायबोबाय रायजो राजाफोरनि थाखाय, 17 बोसोर रायजो खुंबोबाय। थेवबो हाग्रामा महिलारी सारनि सासे 17 बोसोर सिब जानायनि खुगानिफ्राय बेफोरबायदि राव ओंखारनाया जोबोद लाजिथावना। जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि लाजिथावना। सासे हारिनि सिब जालायनानैहाय बिसिखिनि खोथाखौहाय जुदि साननो रोङाब्ला माब्रै रायजो सालायनो रायजोफोर? बेबो 17 बोसोर बर' रायजो राजाफोरखौहाय सासन खालामबोदों। थेवबो बिनि खुगानि रावा सासे सादारन सामान्य सुबुंनि बायदिसो दिनैनि समाव जोङो खोनागासिनो दङ। अब्ला माब्रै दानि आजिखालिनि 5G मुगानि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारी सारनि खौरांखौ खोनासंनांगौ जाखो? लासिंसिं
ओरैबादि लासिंसिं सासे दैदेनगिरि हिसाबै बेफोरबायदि रावखौ बाहायथावनायानो नङा। दिनै बिनि फिननायखौहाय दानि CM UPPL पार्टीनि प्रमद बर' सारा गोरलैयैनो बिनि फिननायखौ होनायखौबो जोङो खोनानो मोनदों। दिनै आं बेखौनो बुंनो सानदों दे रायजोफोर, दिनैनि समावहाय बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर' आरो दावराव देख्रेबमोन बायदिया जेब्लानाखि बै समावहाय साख्रि होनायनि नुनो मोनाखैमोन, बे समावहाय बिसोरो होख्रावबायदोंमोन, साख्रिनि थाखाय होख्रावबायदोंमोन। नाथाय दिनैनि समावहाय दे 1336 सा सुबुंनोहाय ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेट जानायफोरनोहाय साख्रि होनो हाबाय। बिनि सायावहाय बिक्रम दैमारि नोंथाङा मा बुंनो सानदों? दिनैनि समाव मा बुंनो सानदों? नायबिजिरदो, बे समावनो सान्सआव सान्स माबाफोर गोरोन्थि मोननो खोमा, कि जाने साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारा डुप्लिकेट खोमा। एसे नायबिजिरदो। प्रहलाद ब्रह्म, बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, रिन्जय बर', लाजियाखसै नोंसोरो? लाजिनो रोङाखै? मा बुंगोन दिनैनि समावहाय? नेथ'नो रोङै, धर्ज गैयै, अधर्ज खालामग्रा मानसिफोर नोंसोर जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय। दिनै UPPL सरकारा मोनसेनि उनाव मोनसे खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय अपोजिशन पार्टीनि ओरैबायदि उफुद्रुद खालामनायनि थाखायनो रायजो राजाफ्रा खर'आवहाय खाफालाव आखाइ होनो गोनां जादों रायजोफोर। ओरैनाय नोंथांमोना दावराव देख्रेब, मोनफ्रोमबो खामानिखौनो देख्रेब देख्राब खालामनो नाजायो। दावराव देख्रेब बायदि सासे बनजित मन्जिलमोन बायदिया बै पर्बतजरा बासबारिनि जे टार्मिनेल पावार प्रजेक्ट, बेयावहाय अर सावनानै होखांबाय। दा बिसोरो जेनबाय, बिसोरो हायाखिसै। आरोबाव जोङो गोदान नुनो मोनबावबाय रायजोफोर, रायजो राजाफोरखौहाय अर सावनानै होनानै देख्रेब देख्राब खालामनानैहाय UPPL पार्टीखौहाय गाख्रेबनो नागिरग्रा दावराव देख्रेब। दा बेखौ आरोबाव जोङो नुनो मोनबावबाय। सावरायलायनायनि गेजेरजोंहाय माखासे खोथा बाथ्रा सावरायनानैहाय बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालाम। दावराव देख्रेबा जिनाखि सानदों बिनि बांसिन UPPL सरकारा सानगासिनो दङ रायजोफोर। दिनैहाय हानि फाटा होनो रोङा, साख्रि बाख्रि होनो रोङा, हारिखौ दैदेननो रोङा, हारिनि थाखाय साननो रोङा, फरायसाफोरनि थाखाय बुजिनो रोङा, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यतनि थाखाय साननो रोङा, बे सरकारा सोर? दावराव देख्रेब सापर्ट खालामनाय BPF पार्टी। एकमात्र देख्रेब देख्राब दावराव दावसि खालामनोबा मोजां मोनो BPF पार्टीनि सापर्टार्स आरो BPF पार्टीनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF सरकारा। बिनि अनगा जेबो बिसोरो सिन्था खालामा रायजोफोर। दा नोंथांमोना नुदों दा, बर' हारिनि गेजेरावहाय दावराव सोमजिहोनायनि मेन मास्टार माइन्डआनो जाहैबाय दावराव देख्रेब। दावराव देख्रेबनि थाखायनो गासैबो गुलाय गुजाय रायजो राजाफोरा दिनैनि समावहाय बिग्रायखांनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय फारसेथिं ओरैहाय UPPL सरकारा मा मावदों बेखौ रायजो राजा साफ्रोमबो मिथिखायो रायजोफोर। हानि फाट्टाखौनो बुं, साख्रि बाख्रिखौनो होन, दिनै बेल' नङा रायजोफोर, ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेट जानायल' नङा, आरोबाव होनो थांगासिनो दङ। 1.5 दाननि गेजेरावनो रोजासे सुबुंनोहाय आरोबाव LP ME स्कुलावहाय साख्रि होनो थांगासिनो दङ। कमेन्टआव आङो माखासे मानसिफोरनि एकदमबारे नलेज गैथारै थौले साननानैहाय कमेन्ट होनाय नुदों। हयथ' बिसोरो भिडिअफ्राखौबो मोजाङै नायजोबा, हयथ' ससेल' नायनानैहाय बिसोरो कमेन्ट होयो। बिथांमोननि मथेब्ला सरकारा साख्रिनि बेलायावहाय एग्जाम लानाङा। दा एग्जाम लायालासिनो जेबो एग्जामिनेसन खालामाजासेनो ओरैनो साख्रिखौ होनांगौ। माबायदि आदुवा मानसि बिसोरलाय? बिसोरो ग्रेजुवेट खालामनानै थाबाय, फरायखाबाय, दा साख्रिनि बेलायावहाय एग्जाम होनाङाब्ला, एग्जाम होआब्ला
माब्रै साख्रि मोननांगौ जाखो बेखौ आदुवा होनना लामाखौथ' आदुवा होनो रायजोफोर सौरा रायजोफोर नोंथांमोना नुखाबायना दावराव देख्रेबनि प्रहलाद ब्रह्म कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी बिथांमोना साख्रिनि थाखाय गोबां होख्रावबायदोंमोन नाथाय दिनैनि समाव मा बुंनो सानदों नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंनो हागोन नोंसोरथ' गोबां बिग्रायखांदोंमोन साख्रिनि थाखाय नाथाय दिनैनि समावहाय जायफोरहा साख्रि मावनो हानायनि केपासिटि बिथांमोनहा दिनैनि समावहाय साख्रि मावनायनि खाबुखौ मोनबाय दा बेनिफ्राय देरसिन आरोबाव गोजोनथाव मा दङ बर' रायजो राजानि गेजेराव माखौ लागोन माखौ लाया दावराव देख्रेबा दिनैनि समावहाय एकदमबारे एल' एला सान हर जानाय लोंनाय हासुनाय खिनाय जेरावबो सिन्था खालामनानैहाय माखासे व्हाइट पेपार बुथुमबायनानैहाय रायजो राजाफोरखौ बुथुमफानानैहाय नंथारै बाथारै दावराव दावसि खालामबाय थानाय जोङो दावराव देख्रेबखौ नुदों रायजोफोर बेजों लोगोसे बाथ्रा बुंग्रा गर्जन मोसाहारि बायदिनि खौरांखौहाय नोंसोरो खोनासङोब्ला फाग्लासो जागोन नोंसोरो मिथिबाय दा दिनै गर्जन मोसाहारिमोन बायदिनि खौरांखौबो खोनासंथावनाबो नङा आरोबाव आं नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोनो थांगासिनो दङ रिहन दैमारिनि भिडिअबो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे बाथ्रा बुंनायनि गेजेरजोंहाय दिन्थिनानै होनो थांगासिनो दङ रायजोफोर भिडिअखौ नेनानै थाब्लानो जाबाय अब्ला रायजोफोर बे भिडिअआ बेसेखिनियानोमोन जोङो बयबो मिथिखाबाय बिटिआरनि CM प्रमद बर' सारा नोंथांमोना जिखिनि भिडिअआव नुगासिनो दङ बे बाथ्रायावहायनो बिथाङा कुसुगावनि मोनसे प्रेस मिटआवनो फोरमायनानै होजोबखाबाय हानि फाथाबो होबाय आरो होनो थांगासिनो दंबावो आरो साख्रियाबो रोजासे सुबुंनि थाखाय आरोबाव खम जानो थांगासिनो दंबावो लोगोसे आसाम गभर्नमेन्टआबो आरोबाव साख्रि होनायनि माखासे खोथा बुंनायखौहाय जोङो नुनो मोनदों बेबो 10,000 सुबुंनोहाय साख्रि होनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ स' अब्ला रायजोफोर फैबाय थानाय BTC इलेक्सनाव सोरबा हाग्रामा महिलारिखौहाय सिन्था दाखालाम सोरबा अनजालि दैमारिखौ सिन्था दाखालाम सोरबा गर्जन मोसाहारिखौ सिन्था दाखालाम सोरबा बिश्वजित दैमारिमोनखौहाय सिन्था दाखालाम रायजोफोर डाइरेक्ट UPPL पार्टिनो भट हो बिथांमोनखौनो देरहाहो जाहाथे जोंनि बर' हारिनि हास्थायनाय बायदि जोङो मावनानै लानो हानाय बायदि अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि